दुलाराय बर' हारिया दिनैनि सानखौ बर' बिमा सान महरै फालियो। सानै गोहोगोरा साहसी मुंख्लं आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुङै 1988 मायथाइनि 12 मे थामहिनबा दिनैनि सानावनो बे सानै साहसी आइजोआ मुंख्लं जानांदोंमोन। बिथांमोननि मुङै दिनैनि सानखौ बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं सान एबा बिमा सान महरै फालियो। गायदे आरो हेलेना बसुमतारीया सोरमोन, माबोरै मुंख्लं जाखो, बेनि बिखा गावथाव दुखु गोनां जाथायनि सोमोन्दै नोंथाङा मिन्थियाब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी सानैबो क'क्राझार जिल्लानि सराइबिल ओनसोलनिमोन। गायदेया 32 बोसोर बैसोनि सासे आइजो आरो हेलेनाया 15 बोसोर बैसोनि सासे हिनजावसामोन। बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जानाय बड'लेण्ड सोमावसारनायनि सानै साहसी आइजोमोन। 1988 मायथाइनि बाथ्रा। बै समाव बर'नि आलादा रायजोनि सोमावसारनाया गोख्रों सोलिगासिनो दंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड आन्दलना थाद'नाय गैयै सोलिदोंमोन। 1988 मायथाइनि 4 जानुवारियाव मास रेली, 10-11 फेब्रुवारियाव हांगार स्ट्राइक, 1 मार्चनिफ्राय 5 मार्चसिम हाइवे ब्लकेड, 29 एप्रिलाव पिस रेली, 27 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम आसाम बन्द। बर'फोरनि बेबायदि थाद'नाय गैयै सोमावसारनायखौ होबथानो थाखाय सरकारा बर' सुबुंफोरखौ सिगि सग' खालामदोंमोन, दाय गैयै सुबुंफोरखौ बुख्रे बुसि खालामदोंमोन, गावथारदोंमोन, हमनानै थानायाव लांदोंमोन, बुग्लिहैदोंमोन, आइजोफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन। भुमकानि जिनाहारि जाथाय आरो गहपुरनि जाथायखौ दिनैसिम सोर बावनो हादों? न'खराव हौवा मानसि थानो हायि, आन्दलनाव बाहागो लाग्रा होननानै नुब्लानो हमनाय, दाय गैयै सुबुंफोरखौ जेलाव लांनानै बुख्रे बुसि खालामनाय, जानो लोंनो सुख गैयै बेबायदि थासारिमोन। बै समाव आसामाव एजिपिनि सरकार दंमोन आरो आसामनि गिबि मन्थ्रिया प्रफुल्ल कुमार महन्तमोन। भारतनि मिरु सरकाराव राजीव गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन आरो बै समाव कंग्रेसनि सरकार दंमोन। बर'फोरनि सोमावसारनायखौ दबथायनो थाखायनो बैफोर हाबाखौ आसाम सरकारा पुलिसफोरखौ मावहोदोंमोन। 1988 मायथाइनि 12 मे खालारखालिनि बाथ्रा। आसाम पुलिसआ क'क्राझार जिल्लानि सराइबिल ओनसोलनि बाजाराव थांनाय माखासे हौवा सुबुंफोरखौ जेबो दाय गैयालासे हमना लांनो नाजादोंमोन। बे समाव ओनसोलनि आइजोफोरा हमना लांजानो नागिरनाय सुबुंफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय सेख'ना लाखिनो नारा नाथा नाजादोंमोन, पुलिसफोरजों फेर फाथिदोंमोन। आइजोफोरनि बे साहसी खामानियाव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीयाबो दंमोन। नारा नाथा नाजानायाव पुलिसफोरा गायदे आरो हेलेनाखौ गुलि गावो। बे जाथायाव गायदे बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो आरो हेलेना बसुमतारीया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय थासारियाव हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो हेलेनाया लामायावनो जिउ गोमादों होननानै गोबाङानो बुङो। माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गायदे बसुमतारीया रुम्बा मुंनि सासे 3 दाननि खुदियाबो दंमोन। गायदे बसुमतारी थामहिनबा बिमाया मुंख्लं जानायनि उनाव बिमानि जोथोन मोनैयाव बे गथ'आबो जिउ गोमानांदोंमोन। गायदे बसुमतारीजों लोगोसे मुंख्लं जाफानाय हेलेना बसुमतारीया थाखो 9आव फरायफुबाय थानाय 15 बोसोर बैसोनि सासे फरायसामोन। बै समनि बर'नि बड'लेण्ड सोमावसारनायनि बिथांमोना साफा साहसी आइजोमोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव पुलिसनि आखायाव गिबियै आइजोफोरनिफ्राय गायदे आरो हेलेना बसुमतारीयानो मुंख्लं जाजेनदोंमोन। बेनिखायनो बर'नि माहारियारि आफादफ्रा बे 12 मे खालारखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं सान एबा बिमा सान महरै फालियो।